हेलो फ्रेंड्स दिनैनि आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि आं बे चेनेलाव मा संगोन जाबाय मा बनायगोन जाबाय बिनिखायनो आङो दिनै खुमब्रादो आरो अमा बेदरदो संसै स' आङो बे समाव इखो अरखौ जलायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थादो बे समाव आं अरखौ जलायबाय So आङो सारायखौ जरायनोसै सारायखौ जानोसै आङो नैयाव सारायाव माहाय दै दं बेखौ गारबाय आङो नै केरासिन खाथियाव जाद्रायबाय बेखौ माहाय दुंनो होदो माबाखौ साराया माहाय दुंथोसै बि गना जोंहानि ना गोरान फोराननायसो मामाया दा ना गोरान लाना ना गुरनो थांदो बेयाव ना गोरान लाना फैबा जरायगोन बेखौ फोरानगोन आरो ना आं बे समाव थाव होनि आं थाव लाबबाय सारायाथ' दुङाखै बे समाव आं थाव होनसै थावखौ बारा बुरजा होआ जासिगोनदां जाबाय थावा दुंथोसै एसे समाव आङो नै इयो फानलु इयो हालदै संख्रै पियास दायो पियासखौ होनसै थावाबो दुङाखैमोनलै बारा दुङासै थावा आङोल'सो दुंबाय इयो एसे खामफ्रामथोसै इयो खामफ्रामनायहालागै दायो जोङो नै बियो जाबाय माबा माबि हाइजें फानलु आरो सामब्राम गुफुर बेफोर बेखौ एसे एवफ्रामसै इखौबो एसे एवनोसै बेदरखौ होनो जाबायदां बेदरखौबो होनसै होनो जाबायदां बेदरानो बेदरखौ होनसै बेदरा रुखानायसो दै हले दहाय फुङावनो लाबोनाय आरो रुनायसो इयो दिनै अमा बेदर मोनजासिगोनलै जोंहा आरो मामायाबो ना गुरनो थांदो दा मामाया ना लाबोबा नाबो मोनजासिगोन अमा बेदरबो मोनजासिगोन kalau kena apa terus oke coba sama आङो नै फानलु माबा हालदै आरो संख्रि होनसै हालदैखौबो होजोबनोसै नै संख्रिखौबो होजोबनोसै अरा खम जाबायलै एसे जाबाय नै खोबनोसै दायो दसे दसे खोबनानै माबानोसै बे समाव इखौ बोखारनोसै खामगोन नङाबा नै खामफ्रामबाय गोजा जाबाय बिराद टेस्टि जाथारगोनदां
Ini आङो खोबबावनोसै आरो खनसे खोबबावनि अमा बेदर संदो आं दिनै अमा हाउसुङा माहा थाखोथाय जोंनाव गंगार दुन्दिया दंमोनथ' आब' एरना होनसै नै एबार माबा होनसै दै होनसै एबार दायो दै होनसै बारा होआ एसे होगोन आरो उनाव होबावगोन दायो खोबना होनसै आङो दसे खोबनोसै गोलैबायसैलै हाथ'नो हायाखै हुगारबानो जागोन अरा मोजां जोङाखैलै दसे दैया रानबायना रानाखै नायनोसै नै माङाय रानबाय बेखौ जोङो रानथाब होनसै ओमफ्राय आरो दै होनानै मैगं होनसै आरो खनसे खोबना होनसै बेखौ मोजाङै रानसै गरमथारलै बिराद मैगङा खामबाय खोमा खामाखै खामनायालाय जासिगोन आरोना मैगंखौ होनसै आं बे समाव मैगंखौ होनसै खुमब्रा मैगं बनायदो खुमब्रादो आरो अमा बेदरदो गोथाव जाखागोन मोदोम खाबायलै अमा बेदरा गोथाव जाखासिगोन दां बे समाव खोबनोसै एसे एरना होनसै एरनानै एरबाय एबार खोबनोसै इयो रुइथोसै मांगे खुमब्राया मांगे इयो दायो मांगाय माबाथोसै रुइथोसै दायो जों इखौ खोब्बाय बे एबार जोङो इखौ नायनोसै रबबायना रबाखै मांगे नै खुमब्रानिफ्राय दै ओंखारबाय मांगाय रानबाय खोबना होनसै
आरो रानबावथो एसे जानोसै होननानै दहाय होनदां ओमफ्राय दावदैबो एवनांगोन ना आब' लाय आं मा मिथिगौ जोङो खुमब्राया माबाय रुइबाय आरो बेयाव जोङो दा माबा दै होनोसै मोननायनि दै होनोसै बेयाव खुमब्रानि दै ओंखारनाय एरनोसै एसे एरनानै दै होनांसै दै होनोसै दायो दैखौ इयाव एसे दोनखाबाय जों बेसेबां नांगौ जाबाय एसे रोसिया रानथोसै एसे ओमफ्राय बिराद गरम मोनखाबाय आङो गरमथार नै मोनबायानो जोंना बेखौ खोब्बाय बिराद गोबाव माबाय रुइबाय मोनबायानो नै गोथाव जाखाबाय होखाबाय एबार गंगार दुन्दिया होनसै ओमफ्राय बेखौ जाबाय एरना होनि गंगार दुन्दियायाबो एसे मोनथो एसे होबावनि होजोबस्रानोसै बाङाय ल'खासोमोन आरो बेखौ दसे खोबनानै संख्रि सानायनानै बोखांनोसै मोनबाय मोनबाय जोंनि मैगङा जानो हासिगोन दा सोरबा ओंखाम उखैदोबा नै जोंनि मैगङा मोनबाय बेखौ जों दा खांसै ओमफ्राय जानानैसो खिन्थिगोन मोजां माबा लाना फै जोंना मैगङा जाबाय जाना नायनोसै माबायदि जादों गोथाव जादों दां नायनानै गोथाव जादों बायसा मोनखादो गुदुंसो बिराद गुदुं तामाम गोथाव जाखादों जानोबा नै जोंना बेदरा जाबाय मैगङाबो जाबाय गोथावथार जानायनोसै आङो तामाम गोथावखा जानोबा नै बेदरबो नै जानोबा नै मैगङा जोंना जाबाय नै बेदराबो आं जाना नायनोसै गोथाव जादोंना जायाखै गोथावथार जानोबा नै बेदर अमा बेदर मेजेम मोदोम बेबो मेजेम आरो नै खुमब्रा मैगं गोथावथार बाय बाय बे भिडिअ एसां मोजां जायासै आं फैगौ नेक्स्ट भिडिअआव मोजां लाबोनो नाजागोन नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअखौ दिनैनि भिडिअआ बेसांनोसै आं नोंथांमोनखौ आसा खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामना होगोन नै मैगङा जोंना जाबाय नै बेदराबो आं जाना नायनोसै गोथाव जादोंना जायाखै गोथावथार
जानोबा नै बेदर अमा बेदर मेजेम मोदोम बेबो मेजेम आरो नै खुमब्रा मैगं गोथावथार